जोङो इन्टारनेशनेल वुमेन्स डेखौ जोङो खासियाबारि आर'नाइ फिल्डआव इउपिपिएल दोलोनि जुमदुवार ब्लकनि जानानै जोङो फालिदों आरो बेखौ जोङो सेन्ट्रेलनि निर्देश बायदि जोङो डिस्ट्रिक्टनि जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टआव मोनबा ब्लक दं बे मोनबा ब्लकआव जोङो लानाय जादों आरो जोङो बे इन्टारनेशनेल वुमेन्स डेखौ जोङो बेजोंनो फोरमायनो सानोदि जे जों वुमेन्सफ्राबो मावनाय बिथिङाव मालाबाबो हौवाफोरनि खम मावा जोंबो समान समान मावो बे मोनथायखौ मोननो थाखाय जोङो बे दिनै इन्टारनेशनेल वुमेन्स डेआव फोरमायनो सानो जे जोंहाबो अधिकार दङ समान समान आरो जोंनो बे इउपिपिएल दोलो जे जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय दोलोआवहाय जोंनो वुमेन्सफोरखौहाय फार्स्ट प्रायरिटिखौ होदों जेनेबा फेसिलिटि गासिबो माइनाव सोरां बिथांखियानो जा जोंनि आइ अनसाय बिथांखियानो जा रेशन कार्ड गासिबो जोंनो वुमेन्सनोनो हगारनाय जादों बेनिखायनो आरो जों वुमेन्सफोरा माने लाजिनाय गिनायखौ दिनै जाहाथे गारो आरो गावनि माने रोंगौथिखौ जाहाथे वर्ल्डआव दिन्थिनानै लायो स्पेसियेलि जों वुमेन्सफोरनाव बिराद टेलेन्ट दङ नाथाय माखासे बिथिङाव गादब जानायाव दिनै बिसोर गिनायजों गावनि टेलेन्टखौहाय देखायनो हाया बेनिखायनो आङो सानो बे इन्टारनेशनेल वुमेन्स डेआव जाहाथे गावनि गथ'फोरखौ जों बिमाफ्रा उन्दैनिफ्रायनो जाहाथे इडुकेसनखौ होयो इडुकेसननि सेक्टर दिनै लेक अफ इडुकेसननि थाखायनो जोङो दिनै नारसिन जायो बेनिखायनो जोङो आवगायनो हाया बेखायनो आङो बेखौनो बुंनानै फोरमायो जे जों वुमेन्सफ्रा जाहाथे 33%खौ मोननो थाखाय जाहाथे जोङो राजनितिक बिथिङावनो जा न'खर दानायावनो जा जोङो आवगायलांनांगौ बेखौनो आङो बुंनानै आङो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जानानै बयखौबो खावलायो जों लोगोसे जोङो खेला मोसानाय कम्पिटिसनखौ जोङो लानाय जादों आङो सासे वुमेन्सनि प्रेसिडेन्ट जानानै बेखौनो बुंगोन जे जों वुमेन्सफ्रा माने रावजोंबो नारदब जाया रावजोंबो गासिननानै दोनजाया मानो होनबा जों वुमेन्सआबो दिनै कारेज दङ बा टेलेन्ट दङ बा आइडिया दङ जे गावखौ माबायदि बिथिंजों डेभेलप खालामनो हायो आरो आङो बेखौनो बुङो दिनै बे मुलुग सान इन्टारनेशनेल वुमेन्स डेआव जाहाथे गावनि टेलेन्टखौ दिनै दिन्थिनानै लायो आरो मालाबाबो रावजोंबो नारदब जाया बेखौनो आङो होनो